खायजाकबानि टिपिएफ नि बखाक्तै जे 12 घन्टा जे बन खायजाकबानि आ बन न दिनै कसां खायगै जत सारगै तिसामाबानि बागै पहिला दिनै टिपिएफ नि सोल्डिया रखनो पाइपलाय हामबाय ते जबानि सेलेट दिया फारो तानि खांके जों साइमानो तिप्रा हाओ 72 years रमै फातानि बरक रंनि सासन सुसनो दंगै जों बोसोर जरातै सातक जाखा बोसोर जरातै बुथार जाखा बोसोर जरातै तिमा खायजे दंखा पियाबा दिनै जरातै दिनै हाओ सिनि मंसा जास्टिस गैखा थै थाङैबो जों मुम सगलाय द्रब थै थाङैबो जों खरां रलाय माद्रब पियाबा सिनि मुंसानो आबोनि जबा ते आबोनि जास्टिस गैखा आबनि बागैनो टिपिएफ थांनाय सिनि एसिस्टेंट कमांडेंट ते तखनाय किरण कुमार बाय मार्क हासिन बरफनि जूनियर खरकसा बांलादेशी सुकांत दास डायरेक्ट सुट खाई बुथारमानि प्रतिबाद जों दिनै तिप्रा हानि जत बरक रंनो 12 घन्टा बन खायनायनि बागै जे कबकमोन ते टिपिएफ निंगै दिनै वातै पातै फैयागै दिनै हा दै दफानो हामजाकनाय दिनै दफानि जेप्रो इनजास्टिस खायजाकि दङ अ इनजास्टिस न जास्टिस मानानि बागै ते दिनै कप्लायनि खरां बखा कप्लायनि मारि ते दिनै जे हाओ जों थंजाकै दंमानि आपनो जों संसारनि बसकांगो फुनकनानि ते दिनै प्रतिबाद नि बासा दिनै एस्पिरेशन ते दिनै स्पिरिट न जों दिनै अ हाओ तंतो ते संसार न जों फुनका ते संसार न जों सिरका जों सातक जाक दंमानि आपनि बागै अ सातक जाक दंमानि खरां न अ सातक जाक दंमानि सामं हामिया न जों संसारनि बसकांगो दिनै फुनकना थांथानिगो वातै पान्तै होयागै जों जत टिपिएफ सुलजिया रक साइजाक बरक रक संजाक बरक रक दिनै जे अ जबागो बासागै दिनैनि 12 घन्टा बन्न गाहाम गोरों खालायगै जबा खायमामानि बागै बेलाय के हामबाय ते जबानि सेलुट मायाफोर तेबो हामबाय ते जबानि सिबाय मायाफोर जे दिनै सुलजिया रों मायाफानो नगो कसां दंगै दिनै मार्क हासिननि आत्मा बाय किरण कुमारनि आत्मा जे बरकनि बरनि मां गोरैफानो बरनि फलानि हाकसांमा ते बरनि फलानि जे दुनाव दंमानि बरनि इनजास्टिस नि जास्टिस मानानि बागै नवा दंतो तै बसिनि अ स्ट्राइक न सापर्ट खायनाय दंनोबो पाइपलाया हामबाय ते जबानि सिबायाफोर आबनि बागै बेलाय के दिनैनि बन न सक्सेस खायबामानि बागै जत लुकुरकनो खाकसांमा ते जबानि सिबायाफोर ते स्पेशली सिनि मीडिया गोबां ससियेल मीडिया प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया सिनि कक बरकथों हेकेते गुबुननि मीडिया बेंगली न्यूज़पेपर इंग्लिश न्यूज़पेपर जत जे अ बन नि स्ट्राइक निनो जतनो अनाउंस खायै फुनुकमानि खनारमानि बागै मीडिया पार्सननो बाहायनो पाइपलाया हामबाय ते जबानि सिबायाफोर अपनि बागैनो दिनैनि ताबक जों दिल्ली दिनै सिनि स्ट्राइक दंमोन दिल्लीयाव जों दिनै प्रोटेस्ट रैली खायदोंमोन जे सापं प्रोटेस्ट रैली खायमानि उलो ताबक जों सिनि जबानि सुलजिया रखनो दिनै नवा किफिलनानि रहरखा ताबक जों न्यू दिल्ली रेल स्टेशन बरनो तुनबाय फायमानि परै ताबक जों तंखायो फायै ताबक से जरा गजांगो जरा काहामो सिनि जबानि सेल्यूट ते जबानि सेंक्रा क्रनो हामबाय मायाफार हरु आबनि बागै दिनैनि अ जरा दिनैनि अ सालखा बेलायखनो तिप्रासानि खरां कप्लाय तिसामानि जरा जों तेबो दिनै मैतो मानो नागालेण्ड दिनै जों नखा नागालेण्ड सिनि नागानि बसंरक बुथारजाकमानि बागै दिनै बरक बन खालाय दङ सापुं बरक थिक जोंबो हाओ सिनि बरक सिनि ताखु सिनि हानि बसा बुथारजाकमानि प्रतिबाद जोंबो दिनै बन खालाय दङ अब हायखेनो जे कुनो दफा ते हाओ सातक जाखांके बरकनि इनजास्टिस जेफ्रं दङ आफ्रो बरकनि बिस्तारनि बागै जास्टिसनि बागै बनि प्रतिबाद बासा ते बनि चैलेंजिंग बनि जबा जों जेफ्रो प्रफानो जों नगो ते अ दफा अब ते हायखेनो कुसुको ते द्रक सातक जाकनि याकनि जबानि यगानि बागै दफारक बासागै माफाय अपनि बागैनो अ दफारक बेलायखेनो तिप्राहानि तिप्रासा दफारक बेलायखेनो दिनै सिसाजाक बसाजाक संसारनि बसकांगो संसारबाय बाक्साख्लायगै यापनि कासानानि द्रक जाइन दङ टिपिएफनि बखाक्तै ते टिपिएफनि इसिंतै आबनि बागै पाइपलाय हामबाय ते जबानि सिबाय बसकांनि सालो जेफानो गायसा तिप्राहा दफानि याको बा तिप्राहा दफानि साको मंसा इनजास्टिस खायजाके आपनो जों कखनोबो बख्रखंया ते खरां केसेरिया आपनि बागै जों कप्लाय खायनाय आपनि बागैनो
তিনি যতনো হামबाय তে जबानि सिबायाफोर ते सिनि जे नागालेण्ड थैनाय नुखुंरोनोबो बेलायखा आं सलिडारिटी याफारो ते बेलायखे बरनो खाखामायाफोर ते नागालेण्डनि बन्न फल आं सापर्ट खालाय अब हायखेनो जों सिनि अतिप्रानि बन्नबो जों तिनि फल सापर्ट खायनाय रंनो पाइपलाय ते हामबाय ते जबानि सिबाय तिनि सिनि दिल्लीनि डेमोनस्ट्रेशन ते प्रोटेस्ट रैलीनो गाहाम खोरोंख्लायगै टिपिएफनि जत सुलजियारक सारथि सामानि बागैबो पाइपलाय हामबाय ते हास्तेव तंगै अंखाबाय फानो सबागो बरकनाव तंतै जे सुरिगै तंनाय लबै तंनाय बरकनाव जों पाइपलाय हामबाय र ते जोंनो गोबां मा बरक इन्डियानि गोबां मा बरक रक जोंनि हाते दफा बिरमान मामानि न जे सुबाय तंखायनाय रक बरकनावबो काइतर हामारि र थों हनै दियाय आबनि बागै तिनिनि ताबो हर बुसुक बारे बाजे खाद्रक नागि टिपिएफनि सबा थाक मंकरै टिपिएफनि लेला मंकरै ख्लायगै सापं साल कलक मा जबानि सामंग बतang पाइबै ताबक जों तिनिनि सापं वातै बातैगो स्ट्राइक खायगै जेलो रजाखा प्रत्येकटा जेलो टिपिएफनि सुलजियारकनि जत बोमों अ रेकर्ड अ रेजिस्टार काइसा दफा ते हानो हामजाकमानि याक पाइसि अ याक पाइ कुसुं कुसुं बसंनो कुसुं कुसुंनि बागै कप्लाय तलांनानि बागै अ याक पाइ मारि तिनिनो सेंजाखा आबनि बागै अ हानि ते दफानि yok samani sal dopani hani yok samani sal bestango sung tei bekrak lagi keplai ni soba makanai te o keplai ni soba go sung teruk yak ni thangi to go boni bagai joto no hani dofa ha hamjanai dofa hamjanai joto lu purok no sung kobago bestang ni salo sung je propano je presini dofa ni saka o yak jaka injustice ka jaka apro sung je propa bokrok tisanai te joto din na pojonto onu khung ni justice me asa te joto din na pojo culprit do punishment no je saksini soba te sini perang katang tong sung tini borok kisan dei mano piaba sini thani phan te sini thani goboi te sini thani bebak no जों सिनि सबानो जों बुसकांगो तलां थांनायनि बागैबो जों तेबो समाय जाजाक ते समाय तांजाक जतनो हामबाय ते सबानि सिबाय हर काहाम ते सबानि हर जतनो खाकसांमा याफाल हामबाय।